लागिलायख'। जाखुमादों दै इयो। थ' गाइस, दिनैनि दिना एसे मोजां आरोखि, आलासिफोर फैदों, मोनजाखावसिगोनलाय नै नानि ना, बेदरनि बेदर। खामजोब्बाय गैला। आलासि फैदों, आलासिया जाग जोङो एसे साखिनो मोनजोबबानो जाबाय। जों माने आं साखिग्रोनोसै आरोखि, नङाबा नोंहासो नाम थांगोन जाबायलाय। आं साखियाबा बदनाम जागोन, संख्रि नाङाखै मायाखै होनबा जानला मानला बिदि नङा। आं जेनेबा नोंखौ दांनो लागिलायख' नै बे ना ना फिसाखौ मा खालामगोन? फ्राय एवगोन दा? अ आं हमनानै लाबोनाय। हमगोन नोङो। नैबे मानैसेल' आरो बेखौ आंनि बाहाग, बे रावबो मोनजाया बेयाव, नोंबाबो मोनजानाय नङा। दा आङो ना गिदिरखौ देखायनि। आंसो एफा खस्थ' फैलायदों, दा नाखौ देखायनि र'। हिनजावफोरनि सेन्देल गानबोदों आरो ना। आयौ। बेखौ टेस्टिंखौ सोर खालामगोन? आंसो खालामगोन दा बेखौ नाखौ ना। थ' खोरखिथिं थांखुमानि, खोरखिथिं जाखुमादों नामा नायखुमायो। सबाफोरानो बारा मोजां नंखाया, आं खोरखिथिं थांखुमाबाय दं दा। जानो हागौ एसे गद गैया। दे दे, बारा बुंबाय थानांला, सोबानानै। जाखुमादों दै इयो, खुनु खोथा गैया, जाखुमादों दै इयो, जाखुमादों इनो बेखायनोसै। बोरै मोनदों नोंसोर फैनायखाय? आं दिनै बेदर मोनजासिगोन आरोखि। बिदि लाबोनाय नोंहा हाबा बस जागासिनो माथो। सोरो थै? बिदा लाबोनाय, लाबोगोन बिदाया। सोर लाबोनाय? रानखावखौल' लाबोदों अयनाय, आंसो लाबोदों बेफोरखौ। बे नोंनि, बिनिखायनो नोङो बे 50-50खौ लाबाबो जायोमोन ना, 40-40, 50-50। क्रिम गोनांसो बियो, दाम गोसासो। नायनो खै थाखा खम दामि? 60, 10% off, 10 off. 50 थाखानि लाबोना बिराद दुगि आरोना। थाइबानि गोसो जोङो। दे जालाय जालाय। बेखौ लाबोदोंमोन, ओमफ्राय मादैखौ बिखौ जाखायो होननानै। हरात एगद इसे जानाय। र' माबा बोरैबा। केस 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 केस, बेखायनो उदैफ्रा गेन्द्रा जादों नोङो। नोंलाय अमे साइस ओइ थाइखान्द' रोंखानायसो, जा आब'आ थाइखान्द' रोंखायो, होखायो नुवाखै? खेबसे थाखायबावलाय। मासे खारा नोंलाय, आसरितखालै जोंहा आब'आ, माने फाइटफोरखौबो हाखाजोबो, खुनु खोथा गैया, संनाय खावनायावबो गोरोंखा, नङा होमबा नोङो? मा स्टेट लेभेलावसो होनदों बेखौ। सबाय ओंख्रि नोंसोर ब्लगारनि मोखांनि केका गारबायाबो। थोद, बेखौ बाद हो ब्लगार सगार, आं बेखौ जाखायानो। आंना बाजायाबो थांखो बाजाया। मोनबाय थ'। एफाथाब मोनबाय? स्टेट लेभेल जादोंबा। ए एवथ्रमनायसो दा बेयो, एवथ्रमनाय नङा आरो इयो। जानला मानला थिनलाबाय जालाबायना दुब दाबनो थैजानो लुगैब्रा। बेफोरबायदि मानसिया मोजां नङा बेफोरबायदिया। बाखि जाग्रा हद सबाया, अ सबाया नङा खोस्लिया। ओमफ्राय बेसो। थोद नोंसो। नैबे बेसो दा नोंना। जायो आंना, आं बेजोंसो गोथावसिन मोनो बेखौ। ओरैनो दा मोनामसुनायाव लागोन आं बेखौ, आं बेखौ जाया। साखि। मोनबायबो। साखिनो सानो दा। गद गैया दे बेयो, दा दरसे गब बे साखिगौमोनब्ला बे केमेराखौ नुनानै माने साखि दियासै नङा होमबा? बेदर दरसे जाथारगोन आरो साखिनायाव, ओरैनो रोसिल' साखि हायो। होमबाबोथ' आं दा एसे साइद जानाय लोगो लोगो होथारगोन नों दरसे गायब। बेदरा 20थानि गाहायाव, अ माबा 20थालायनो, बे खैथा दं बेयाव? खमैबाबो 50था पिसा दङ बेयाव, दसे गोमानांगौबा हिसाब बाय हिसाब। दे मा जाहोदों? एफा गिदिर संख्रि जागलाबायनो नागिरो। हेपि बार्थडे, संख्रिया माबासो 10+। दे सं दे, दे नोंनि दानाव मोनजानांगौ दे, नों थाब थांबाथाय बहा मोनजानो। दा माने साहानि बेब'स्था लादों आरो बिब'आ आलासिफोरनो, ओमफ्राय दा। सानै बेब'स्थाबाबो आंसो साखिगोन बे साखिनाय नङा। What? बेजों खाया। होद, अबेजोंसो? जायगाखौनो लाजोबो। साबेसे फैदों एसे खोन्थालाय। साबा आलासि साबा, ओमफ्राय दा साहैसिगोन आरो साहैनानै ओमफ्राय ओंखामाव जिरायनांसिगोन थाबैनो। खिन्थु आं होमबाबो बारा गोसो जायाखै, मानो होनबा सबाय ओंख्रि लोगोसे आरो अमा बेदर गैया, बेनि थाखाय आं एसे दुखु मोनदों। नांगोना साब्रै ना। आं लोङालै। नोंलाय सोर लोंथारबायदों? माथो गद बे मा खोस्लिया मोननै मोननै बाहायो? गारबा गारबा होन। खोस्लिखौ मोननै मोननै बाहायदों। गोथाव जासिगोन नोंसोरनि थाखाय आंनि ओंख्रियाव, थेवबो साखिगोन बेदरखौ एसे दै, ओंख्रिखौ जायाबाबो बेदरखौ, नङा होमबा? साखि जागोन दा? दाबो मोना, थाब मोनोलै, ओंखाम उखैबाय। दे हा हा सोना हो दे हा दे दौ हा ए बुथारनायनि दान्दायाव दा ओरैनो बुंनायखौनो बेखौबो एवदोब्रा, बेखौसो एवग्रोनांगौमोन। बेखौलाय मानो एवग्रोनांगौ? गोखा जाबा दा बेयो। मानो गोखा जानांगौ एव। बेदरा होबे साखिनो एसे हलाय, आलासिबाबो दा देखा देखिलै डाइरेक्ट साखिगोन हट। साखिखांबाय दा बिसोरो, बेखायनो सिरि दलद। साखियाखै मा? दे। मायाव? खुरैयाव नङा, आखायावनो दे, आखायावनो। दंमोनहाय। नाङा, हट हट एसे नायनानै हट दे। जाबाय। दाखुरिफोरनि संनायखौ जानायसै। मानसिया दाखुरि जानो हागौ खिन्थु गोथावा जादों, खिन्थु संनाय खावनायाव एडभान्स हरलायबाय खोमा सोरबा। माने ना बिदैया जाबाय दं आरोखि, ओमफ्राय ना खिया जाबाय आरो, बेखौ जानायसैलाय। आलासिफोरा बेखौ आलाय आलासिफोरनो गोजान हा ना खिखौ बरियाखा खोला खोमालै, बेखौ जाजोबसै नामा? आलासिया दा ब्लगखौ नुनांगौआ जारलायानो जागोन गाबोन नुयोबा। बेफोरो मेथाइया जानांगौ आरो आलासि फैबाय थाबा आंहा एसे मोजांसिन मोनो, मानो होनबा मोनजाबाय थायो आरो फैबाय थानांगौ बिदिनो, नङा होमबा? नोंबो मोनजायो दा? आं मोनजाखायो ओरैनोबाबो। नोंहाथ' संग्रा नालाय। ओमफ्राय मा थाबा एसे मोजां जागौमोन, दिनैनि आलासिफोरनो अमा जाहोनो हाबा मोजां जागौमोन। आलासियाव अमा जाया आङो। दुखुनि बाथ्रा, अमा जाया होनबा मा होनबावनो, अमा जानानैसो आङो एकदम मोजां मोनो आरोखि, बेखायनो मानसियाबो अमा बायदि जाबाय, बुंनो नाङा। अमा होनबाथाय आंहा एकदम थैनानै थांफिनलायो माने। जाबायलै, बिमाजों रायजागोन दा। गुदुं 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 जायो होननानै। थौसेखामोन ना जाजोब्बाय। सोरखिनाया थेमालि दा सानैया सोलिबोसिगोन। दे बेखौबो खांदो, बेखौ जानायनो बेखौ जाबाय। बयबो जाथारो एफा एफा। न' सिङाव थांनो मोनजायाखै। एफा जाबायबो एफा। What? बानलु होना मानो होनांगौ गुदुंथार खोला। बानलु होआबा एसे। बानलुखौ मानो होनांगौ? संख्रि बारा नाङाखै? साखिनायाव दंखायो। सोरनावबाबो साखिनांगौ, साखि लिंहरबानो जाबाय, रोंखानायसो संख्रि बानलु बेसे होनांगौ आं हिसाब होनो हायो। जानाय रेडि। आलुआलाय आंना आलुआ, आं सबाय ओंख्रिया रेडि जाबाय। नै नोंना राजाना फोरोंलाय नै। रेडि, आलासि मोनफैयैफोरावनो होखावनांसिगोन। जाबाय थानायसै ना मा होनो ना जासै जादो।